गुड मर्निं गाइस आं दिनैहाय नै भुटानाव हाबफैदों थ' गिबियावनो आं नोंथांमोनखौ बरायनाय थाग्रोबाय आंनि इउटुब चेनेलावहाय थ' नै आं दिनैहाय भुटानखौ एसे बेरायनानै नोंथांमोननो सिनारिफोरखौ देखायनो नाजादों जा हायो एसे नोंथांमोननो देखायनानै नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय जेसेबां हायो शेयार एन्ड साबसक्राइब आरो लाइक खालामना हो मानो होनबा आंनाव मोजां भिउ मोननो हानाय बायदि आं नै बिराद नायनोनो समायना नुखायोलै नै जायगाफ्रा हाजो एरियाना बिसिना गेटफ्रा बहुद मोजां आरो बेरायगोन सानसे दिनै टाइम गैया ओरैनो जास्ट थाव सोथावथाव थावा 99 रुपिसल' रायजोफोर 69 माबायावहाय बे भुटानाव आं दायो बिनिफ्राय गिदिंफिनसै बास हाजो एरियाना बिराद मोजां जायगा बागाना बिराद मोजां नै भुटाननि प्लेग्राउन्ड दं बे सिङावहाय फुटबल गेलेयो नो बेवहाय आरो नै बिदि लामाया बिराद मोजां आं नोंथांमोननो मोजां जायगा मोनसे देखायनो नागिरदों फुरा फुल बागान आरोना बे जायगाया भुटानखौ नायनो मोजां मोनो नै बिबारानो बिबार रायजोफोरनि आं बिथोराव हाबफैबाय भुटाननि बिथोराव नोंथांमोना नायना लानो हागोन गुड मर्निं गाइस आं दिनैहाय नै भुटानाव फैदोंमोन बेयाव आं मोनसे नोंथांमोननो भिडिअ देखायलांनो नाजादों नोंथांमोना नायनो हागोन नै भुटाननि माबाया भिउआ बिराद मोजां बेनो डाइरेक्ट भुटानाव हाब्बाय आरो बियो नै भिउआ बिराद मोजां रायजोफोर नायनो हागोन नै एकदम हाजोजों थाबाय थानो लुबैयो बिदि नुबाथाय आं भुटाननि लहा फेक्ट'रिया नै उखुन्दै खुगासिनो बाव लहा बानायोलै रायजोफोर ओमफ्राय नैबेनिफ्राय ओरै आसामजों थाङो दैया नै बे दालाङानो बिराद गुवार दै जालांदों बियो बिराद डेन्जाराव दं दायो माने माबायावहाय दिगदार जागोन बेवहाय दैज्लाङाव बहुद दिगदार जायो दालाङा बायहांहांसो जानानै दं नै रायजोफोर बे हाजोखौ नुबानो थांनो बायो नै बिराद मोजां नुयो हाजोजों थाबाय थानो लुबैयो बिराद मोजां जोंनि आसाम भुटान बर्डार एकदम सिमायाव दं बे जायगाया लहा फेक्ट'रि आरो आसामथिं नायदो नै दै लामाया बिराद मोजां नुयो
मानसि सावदों दिनै हनै बहाय सोरनि भाग्यआ मा दं बुंनो हाला दायो माला मा जालाङो। भुटाननि भिउआ बिराद मोजां नुयोलै रायजोफोरनि नायनानै एसे सेयार खालामना हो नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय।